हेल' फ्रेन्ड्स, खुलुमबाय बयनिसिमबो। दिनै आङो फेसबुकआव भाइरेल जानाय मोनसे भिडिअ'नि सायाव दुखु मोननाय फोरमायदों। जाय भिडिअ'खौ फंबाय बिनानावफोरा गावसिनि लाबनि थाखाय, गावसिनि मुलाम्फानि थाखाय भिडिअ' बानायदोंमोन, एलबाम बानायदोंमोन। नाथायबा मोनसे गोरोन्थिनि थाखायनो बिथांमोननि भिडिअ'खौ नायनानै जोंबो दुखु मोननो गोनां जादोंमोन आरो बिथांमोननि भिडिअ'खौ जों सोंखारिनो गोनां जादोंमोन। मानो होनोब्ला भिडिअ' लादों थिगानो दे, नाथायबा बेबायदि जोंनि बर'नि बिर जोहोलाव, हारिनि थाखाय मुंख्लं जालांनाय जोंनि बिर जोहोलाव मुंख्लंफोरनि खाम्फायाव जिरायनानै भिडिअ' एलबाम बानायनाया जोबोद लासिंसिं आरो मुगैजाथाव आखु। आरो बिथांमोना गावसिनि इन्ट्रेस्टनि थाखायनो जोहोलावफोरखौ सिनायनो रोङाखै, मान होनो रोङाखै। बे जोबोद लासिंसिं, बर' हारिनि थाखायनो जोबोद लाजिथाव बाथ्रा बेयो। आरो जों साफ्रोमबो बर' सुबुङानो बेखौ नुनानै जोङो दुखु मोनदों। जेरावनाखि बेवहाय थांब्लानो, बेवहाय आगान हैनाय लोगो लोगो, मुंख्लं खाम्फाफोरखौ नुनाय लोगो लोगो जों गोजांस्रिवनाय मोनो, बिखाफोरा गाबखांनाय फैयो। बिथांमोना थिगानो दे, जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला, जेबो सानस्लाबनो हाया। थेवब्लाबो बिसोरो सासे सानैल' नङामोन ना, बिसोरथ' गोबाङानोमोन, साब्रै साबायानोमोन। बिसोरनि गेजेराव सासेबोदि साननो हायिया, बेनो बिसोरनि जोबथा गोरोन्थि आरो खिमा होथाव जायै बायदि गोरोन्थि जादों। थेवबो बेखौनो बुंनांसिगोन, जा जानानै थांबाय थांबाय। बे खेबसेनि थाखाय फंबाय बिनानावफोरखौ खेमा होनो हायो। आरो जों गेदेरफोरा फंबाय बिनानावफोरनि गोरोन्थिफोरखौ नोजोर होनानै, सुद्रायनानै, मोजां बोसोनफोरजों, मोजां रावफोरजों बिथांमोनखौ दावगालांनायाव थुलुंगासो होफिननांगौ। अब्ला मोनसे समाव बिसोरबो मानसि जाहैनो हागोन। गोरोन्थिया मानसिनाव गेदेर फिसा मोनसे नङा मोनसे बयनावबो जाखायो। जेब्ला सासे मानसिया गावनि गोरोन्थिखौ बुजिनो हायो, बे मानसिया मोजाङाव सोलायफिननोबो हायो। बेनि थाखायनो मानसिनि खामानिया बयजोंबो अनलायनानै थानाय, बयजोंबो गोरोबलायनानै थानाय, सुखु दुखु बयजोंबो बोजबलायनानै थानाय। जोबनायाव आं बेखौनो खावलायबावो, आंनि फंबाय बिनानावफोर, जायनाखि जाखांफुनाय, जाखांबोगासिनो दङ लाइमोन सेंग्रा सिख्ला गथ' गथायफोर, बिथांमोनहा माब्लाबाबो गेदेरनि बोसोन लायालासिनो, बिमा बिफानि बोसोन लायालासिनो माब्लाबाबो साना हसिया गोरोन्थि खामानि दा मावथों होननानै मिजिंथियो। एसेयावनो आङो दोनथ'बाय। बाय बाय।